गासैखौ बर'सा देरहासार इउटिउब चेनेलनि जानानै बरायबाय आं राकेश रामसियारि दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आङो नैबे लोक्षि फुजा बिजनीनि आं दा दङ नैबे बरपेटा रोड टु सरभोग थांनाय जे लामा बे लामानि गेजेराव दङ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बिजनीनि नैबे लोक्षि फुजा जानाय बेखौ फारि फारि दिन्थिगोन जेसेबां हायो दिन्थिगोन आङो दा एसे मोनाबिलि जाबाय जाखिनि आङो थांनाय जे लामा बेयाव नुलांनाय जे नुलांनायफोरखौ दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिगोन थ' बिदिब्ला जोङो नैबे सिमलागुरिनिफ्राय बिजनी लोक्षि मन्दिरसिम जोङो थांगोन थ' बिदिब्ला बेहाय पार्किं खालामदों बाइक थ' लोगोफोर फाइनालि जोङो नैबे बिजनीनि लोक्षि मेला बे लोक्षि मेलायाव मोनफैबाय नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै भिडिअनि गेजेरजों बे लोक्षि मेलाखौ दिन्थिगोन लोगोसे दङ बिजित सरगियारि बिथाङा दंबावो दा सिनायखिगोन आं बिथांमोनखौ चेकिं पइन्ट बे जायगायाव चेकिं खालामनाय जायो नोंथांमोना नुनो मोनदों एसे गोथाव गोथाव जानो लुबैदों नङा होमबा नैबेहाय जानोसै जोङो दसे समनि उनाव जों जागोन दा ओरैनो बेरायगासिनो बे जायगायाव एसे ट्राफिक गोबां मानसि जादों सोरबा गाथ्र'जोब्बाय इन्जय लट माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों फैनानै मा नायगोन दिनै प्लेनिंआ मा जानायनिसो खाओ मस्त करो है ना ठीक है हेलो अगेन look at me जोङो नैबे बिजनी लोक्षि फुजा बेखौ फारि फारि नायनोसै फिसा फिसा नायगोन नङा होमबा ड्रीमलैंड नेशनल एक्सपो बे एक्सपो थांनो नागिरदों अगेन एक्सपो डियर फ्रेंड्स नैबे ड्रीमलैंड नेशनल एक्सपो बे एक्सपोआव जों हाबनो नागिरदों नायनि बेहाय मा दङ एक्सपोआवथ' ओरै बायनो गोनां गैया नङा होमब्ला थेवब्लाबो नायगोन It's all the same, like some things never change. I couldn't stop and say no. It's all the same, but you won't take the blame, even when you are blowing up. Oh my, you're my broken love. Nobody's gonna save her now. Oh my, you're my broken love. So come on, let me show you how.
थ' नैबे बेराय फुजा बेराय जों नैबे समाव शंकरदेव गथ'सा पार्क बेवहाय दसे फैदों दसे जिरायनोसै बेहाय लोगोफोर नैबे फेसबुकआव भाइरेल जानाय नैबे पिक्चार बिजनीआव थानाय शंकरदेव गथ'सा पार्क बे पार्कआव बेयो दङ नोंथांमोना गोबां सुबुंफोरानो बेवहाय फैनानै बे नोंथांमोना नुनो मोनदों बे सिलानि जानांगौ सिलानि गां बेवहाय गोबां सुबुंफोरानो फैनानै फट' लादों आंबो लाबाय एक्साइटेड थ' फ्रेन्ड्स नैबे बिजनीआव थानाय शंकरदेव चिल्ड्रेन पार्क बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नेक्स्ट टाइम नोंथांमोनाव फैयोब्ला बेवहाय भिजिट जानो हागोन फैनानै एक्साइटेड जादों स' नेक्स्टआव आरोबाव फैनायनि थाखाय मिजिं थिनानै नैबे समाव जोङो आरोबाव मेला नायबावनि So come on, let me show you how. दिन्थिगासिनो बिजनी लोक्षि फुजानि मेन मन्दिर जोबोद मानसिफोरा दर्शन लानो थाखाय होंगो दोंगो It's all the same, like some things never change. I couldn't stop and say no. It's all the same, but you won't take the blame, even when you are blowing up. Oh my, you're my broken love. Nobody's gonna save her now. Oh my, you're my broken love. So come on, let me show you how. लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै नैबे बिजनीआव जानाय लक्ष्मी फुजा बेनि डिटेल्सखौ होबाय नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै नायफैनो हागोन गाबोन लास्ट डे मेक्सिमाम बेवहाय 12 days जादों बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोनाबो फैयोब्ला बे जायगायाव गोजोननाय मोनगोन बेखिनियानो नोंथांमोना दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आङो लोक्षि फुजा नैबेहाय जानाय लक्ष्मी फुजा बेनि नुथायखौ दिन्थिबाय